रायलाय दारियावलाय माबायदि लोंदों गाइखेरखौ है वा गाइखेरसो लोंबावो बियो बे दारिया लावनायनि थाखाय नै दंना गैला गाइखेरा बा मगासे लोंखाबाय गैला बियो दै फाननानै गाइखेर लोंग्रासो बियो ओइ हाथायाव थांगोन नोङो मा लाबोगोन पियाज बानलु सामब्राम गुफुर मैगं थाइगं लाबोसै माबा मोनफैयाबा नोंखौ दारिखौ दासिबोना फुजोबखागोन आङो दिनै बाजार बिस्ति बाजार लाबोजोब मा नांगौ संसार जानायनि बुस्थुफोरखौ र' माबा लाबो डिमपुरि लाबो आंनो दाबो लाबा हा yes kau dah beli kau ni masih saja beli ya dah benar sih nggak मा खालामहैगोन नोंलाय बेयाव थांनानैलाय नै बेयाव सेन दङ बे साइकेलाबो बेलेगनिसो नोंथांमोननो आं मालाबा शेयार खालामगोन आंनि बोराया मा मावो थाब फै दै मिथिबाय लोगोफ्रा फैदों स्कुलनिफ्राय थांथाराखैबा आङो आब'आबो खबर लानो फैलायलायदों मानो फैथाराखै होननानै आंखौ नै आब'मोना थास' खननो लोगो लाफैलायदों आंखौ थास' खननो लोगो लाफैदों बिसोर आरो स्कुल थांथारिखौ खबर लाफैदों गाइसमोन आब'मोना साहा लोंखांबाय साहा होबाय गय जालायनोसै र' थास' फेन्था खननि जोंलाय आयु नैबेखौबो जायो नामाथाय जोंहालाय थास' फेन्था खन लायनोसै गब्लाया थांबाय हालेवना गब्ला हालेवना नै थास' फेन्थाया मान साइसनि हालेव ना आब' गावबा गावसो लादों नामा आयु आंनो खननो हायाखै सलानि बारनि आंबो साइस मोन्दोंथ' नै थास'खौ जि बुरजा मोनखाबायहाय नारेंबो खाना लाबाय आङो नै दारिया आवलायाबो खनफैबाय माजों जागोन आब' आयु नोंसिनासो गिदिर गिदिरथारदां दसे खावखोमानोसै आं नै थास' दसे खावबाय आङो नै इसानि नारें बिफांनिफ्राय जि खाना लाखाबाय आङो थास'बो खावो नारेंबो खावो नै नारेंआ जि देग्लाय नारेंआनो बिक्रि गैया जि नारें होनबा ल'बेथार आङो उदैया आंना एसे पिटलिलि नालाय ओंखायनो नारें लोङो आरो आङो